मोननाय लेभेलाव दसे था जुदि नोंखौ मोजां मोनोबा नोंनि प्राइभेसि जेब्लाबो लाया भिडिअ जेब्लाबो लाया आरो बिनि आरो मोनसे बावदों आंनि निजा स्टुडेन्ट डिग्री फरायबाय थादों फाइनेल इयार एबार जेब्ला आंनि क्लास 10 आंनो टिउसन खालामनो फैबाय थायोमोन हौवा सासेया सानफ्रोमबो फैबाय थायोमोन बानायना बुङाखै दै प्रेक्टिकेल बुङो आं हौवासाफोरखौ थिग जानांगौ आं आरो बिमा बिफाखौ बुङो दाथ' इयो सिख्ला गैयाना नङा होमबा माथो सोरखौ बुंगोन आं नोंथांमोनखौनो बुंगोन नोंथांमोननि फिसाजोफोरा आंनाव मा खालामना होनो नायनाङा बिदि प्रब्लेमखौ गाबोन आं खोनाया जेनेबा बुजायना थांनायनि उनावबो क्लास 10 आव उन फैबाय थाबाय आं मिथिया खिन्थु आं बेबायदिनो बुजायो बिसोरखौ हाबा जानायनि बैसोआ मा फरायनांगौ मानो फरायनायनि भेलुआ मा फरायग्रा मानसिया जिउआव मा जानो हायो बेफोरखौ बुजायबाय थानायखाय हिनजावसाया क्लास 10 आव एक्सेप्ट खालामदिया हौवासाखौ मेट्रिकआव क्लास डिभिजनाव उइथ लेटारबो पास जाबाय मोजां स्टुडेन्ट क्लासनि रल नम्बर 1 मोनबाय बिनि उनाव मा जाबाय क्लास मेट्रिकनि उनाव आंनि बान्दोनिफ्राय ओंखारलांबाय बेयो कलेजाव थांबाय कलेजाव थांबा कलेजावबो उनाव थाङो हौवासाया हौवासाया उनाव थाङोबा हिनजावसायाबो साननाय फैबाय नामा आंखौ इमान बोसोरनिफ्राय उनाव फैदों थारैनो आंखौ अनमारो जां एक्सेप्ट खालामना लाबाय हौवासाया हिनजावसाया हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार सेकेन्ड इयार थाबाय थिगानो सानैनियाबो थानायनि उनाव हायार सेकेन्डारि पास जाबाय कलेज मोनबाय कलेज मोननाय लोगो लोगोनो हिनजावसानि बयसआ 18 माने 19 बोसोरसो जाबाय बुजिनाया हाबबाय व्हाट इज राइट व्हाट इज रंग आंनो माबायदि सेंग्राखौ नांगौ बेखौ बुजिनो हानाय जायोना डिग्रीखौ किबाबो जुदि मोनैबा हिनजावसाखौ माने फसायनाय बिराद टान तो हिनजावसाया बेबायदि बुजिनो हानाय जाबाय निश्चय बुजिनो हानाय जाबाथ' बेबायदि सेंग्रा खालामनो नाङा मानो होनबा हौवासाया हायार सेकेन्डारिल' पास गावनो हायार सेकेन्डारि पास आरो दा डिग्रीबो मोनबाय मोनबाय हौवासाखौ एभयड खालामबाय एभयडमेन्टखौ बुजिदों हौवासाजों कन्टेक्ट गैया खालामबाय लाखिला मा खालामबाय सेम हौवासाया मा खालामबाय हिनजावसानि गाज्रि फट' आरो भिडिअखौ फेसबुकआव लिक खालामबाय हगारना होबाय बियो लोगो लोगोनो हौवासाखौ हमना लाना थांबाय 3 मास जेल जाना थाङो हिनजावसा लाहा केसखौ उथायना लानायखाय केसा सोलिया नङाबा बेबो 5 बोसोर जेल जाबायमोन आरो बिदि जागासिनो दङ आरो बावैसो गवालपारानि जा इन्सिडेन्ट बुंदों थैनाया आंनिनो भागि निजा भागि आंनि आब'नि बेवाइनि फिसाला थैनाया गवालपारानि जायगायाव हौवासाखौ दानथारदों मुस्लिमफोरा बांगालफोरा खोनायाखै नोंथांमोना खोनादोंना आरो बै जिनाहारि खालामनाय हिनजावसा सानै बे सानैनियाव हौवासाफोरा बेलनि थाखाय एप्लाइ खालामबाय थादों बिसोरो हिनजावसाफोरा स्टेटमेन्ट होनो रोङामोन जों खाफाल मोजां जों थांनायखायसो फोरोंना फैनायखायसो बेला रिजेक्ट जादों मा नायदो जोंनि मानसिफोरा मिथियानोखा माबायदि आयेनजों जुजिनांगौ बेखौ रोङा मा सोर फोरोंगोन जों मोनथिस्लाबनायखायसो बुंबाय दिनै आंनि नोजोराव गोलैनायखायसो बुंबाय बेनि उनाव आंखौ बे आं कुमारि काटानि हौवा हिनजावसानि बाथ्रा बुंबाय 2 बोसोर जिनाहारि खालामजादों बिमा बिफाया गमखौनो गैया होमबा सानदों इसेबां बिदि दोङो आरो मोनसे आङो बुंबावनो हायोमोन बुंला आङो उनाव मालाबा बुंगोन आं मोनसे केस दोङो बे केसा जोबबासो बुंगोन आंनियावनो दोङो केसा बेखौ आं जोबबासो बुंगोन उनाव दासिम जायाखै सोलिगासिनो दङ बेथ' नोंथांमोना मोनसेयाव सोमाहाबगोन बिदिबो जादों नामा होननानै आं बुंथ'वा खिन्थु बेबायदि मोनसे आरो इन्सिडेन्ट जाबावदों दानि इयं जेनेरेसन्सफोरा माथि थांदों बेखौ ट्रेनिं सोलोंगोन होनबा आं एसे आगोलाव बुंबाय थादोंमोन जों लेक्सारजों जों समाज सिबिनो हाया जों प्रेक्टिकेल मावनांगोन प्रेक्टिकेल माबायदि मावगोन जोङो बयबो मिथिगोन नलेज एन्ड इनफरमेसन बेखौ जों बयबो मिथिगोन जों मबाइलखौ जों जुदि 24 आवार्स नायोबा रिलखौ स्क्रल खालामबाय थायोबा बिराद मोजां नाङो बाट 1 घन्टा 2 घन्टा उनाव नायलाय मा लाब जायो जोंहा मेगनाल'सो जायो नंगौना जेबोथ' लाब गैया नङा होमबा मालाया मोसागोन जोङो जागोन जानोबाथ' एकदम फैसा खामायजासे जाना बिदिथ' जानो हाया जोङो थ' होमबा मालायखौ नायनानै जों मानो टाइमखौ वेस्ट खालामदों जिउआव खिन्थु मोनसे जिनिसखौ बयबो बुजिना ला आंनि लाइफआवबो 24 घन्टा बे गारिजों जिरायनाय मानसिफोरनि टाइमाबो 24 घन्टा नोंथांमोननियाबो 24 घन्टा खिन्थु आरो बे 24 घन्टा टाइमखौनो बाहायनानै सोरबा
एल्बार्ट आइनस्टाइन जादों, सोरबा निउटन जादों, सोरबा नेलसन मेन्डेला जादों, सोरबा एपिजे आब्दुल कालाम जादों, बराक ओबामा बायदि मानसि जादों आरो सोरबा बे 24 घन्टाखौनो बाहायनो रोङैनि जाहोनाव खिन्थु फेमिलियाबो बिराद मोजांमोन, नखराबो बिराद मोजांमोन, धोन सम्पति बिराद दोङो, फैसा थाखा दोङो, खिन्थु उनाव थांनानै हाजिरा मावनानै जानांगोन। नंगौना? बिदि दङ ना गोबां? मानो जोङो बेबायदि दा बिमा बिफा थानायावनो नोंसोर फरायनानै ला, बिमा बिफा थानायावनो फरायनानै ला, मानोना बिमा बिफाया दासो दोङो खिन्थु गाबोन खिन्थु बिमाफोर गैयाबा मा खालामगोन? नलेजाबो नोंखौ हेल्प खालामगोन। खिन्थु दिनै नोंसोर आंनि बाथ्राया गोदै जायाखैबाबो बाध्य खोनासंनांगोन, बिकज अफ माय नलेजनि थाखाय आंनि बुंनायखिनिखौ नोंसोर बाध्य खोनासंनांगोन।